निसिमा बियाबनि दिनै मास गेदारिं आरो गानजानि प्रग्रामाव 15,000 मानसि दिनै गेदारिं जादों आरो बेवहाय 2,000 मानसिया BPF निफ्राय दिनै जोंनि UPPL दोलोआव जयनिं जागोन दा रेडि जानानै दंखायो गतिके खोब गोजोननाय मोनदों BPF आ फैयै फैयै UPPL आव फैजोबनायनि लामायाव लाबाय दा मोनसे खोथाखौ आं दिनै क्लियार बुंनो नागिरदों बुंग्रोनो नाङामोन उसुबिदा खोनायो MP इलेक्सननि उनाव BPF नि हाग्रामा पार्टआ UPPL दोलोआव मार्चार जाजोबसिगोन मोनसे खोथाया स्पष्ट जोङो हाग्रामा बायदि सावरि जाग्रा गाथा जाग्रा जोंनि पार्टिया नङा बिथांमोनासो हाजिरा होयै मानसि लाबोयो जोंनिया बेवहाय निसिमानिल' गासिबो रायजो राजाफोर दङ बेवहाय सासेबो मानसि लिडारफोरनि अनगा गुबुन बियाबनिफ्राय बेवहाय मानसि नुजाफैयाखै गतिके गासिबो निसिमा बियाबनि गोजा सोरनोबा फैसा होनानै माबा फैखानानै लाबोनायनि जोंनियाव खारन गैया मानोना रायजो राजाफ्रा सोलायनायखौ नुनानै गुरस्लायनायखौ नुनानै जौगाथायखौ नुनानै खौसेथिखौ नुनानै सांग्रां जानानै गोसो गुदुं जानानै दिनै UPPL आव जयेन जाफैदों आं दहायनो बुंखाबाय हाग्रामाया गावनो जोंनि UPPL दोलोआव मानाव गेदेर प्रमद बर' बिथांजों मार्चार जानो थांगासिनो दङ।